जेब्ला जोङो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै हारि दानायजों लोगोसे गुबुनफोरखौ जोङो बोनानै लांफानायनि गोजौआव दावखोनायनि बाथ्रा सानदोंमोन बे समाव हाग्रामाया जोंनि मानाव गेदेर पार्टी चिफ प्रमद बर' बिथांखौ बेफारि होननानै बुंदोंमोन। दिनै बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ बेफार खालामग्राया सोर जादों? हाग्रामा। गतिके बिथांनि बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दङ। जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय पृथिबियाव सिनायथि होनो थाखाय GI खालामदों। बिथाङा बेखौ दिनै बरबाद खालामनो नागिरदों। बिथाङा सरकाराव फैनाय जे दिनखालि डिक्लारानो जायाखै, जास्ट देरहादोंल', देरहाफुबायल' थादोंमोन। बे समावनो क'क्राझाराव मोनफ्रोमबो आसाम बिटिआरनि जायगा मोनफ्रोमबो खना खनलायाव दिनै टासुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा जालांगासिनो दङ। बिथांनि सरकारनि दिनाव दिनै एक्सटर्सन जाफिनदों। मोनसे हान्जाया दिनै मानसिफोरनाव मोसौ बेफारिफोरनाव दम होनानै फैसा लांदों, गय बेफारिफोरनाव फैसा खांदों। बेफोरथ' हाग्रामानि मोनसे इनडाइरेक्ट मोनसे इनस्टिकेट खालामनायसो बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि फैथों होननानै। दिनै गोजौ जौखोनाय हारिया बर' हारिखौ लेखा दा रोंथों, बर' हारिया दा जौगाथों बिदि होननानै बर'नि जौगानायखौ नायनो हायैनि जाहोनाव सासे मूर्खनि आखायाव दिनै बर' हारिखौ गथायनानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो जा कौशल खालामदों, बे कौशलखौ BPFनि दैदेनगिरिफ्रा बुजिया जोंनि थाखाय लासिंसिन बाथ्रा।